Hello friends, बरायबाय Bodo Job.4 official YouTube channel आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा गुड निउज बेनो जाबाय दिनैनिफ्राय नोंथांमोननिया जागायबाय भाइभा टेस्ट आरो लोगोसे नोंथांमोननि बे जिल्लाया जाबाय क'क्राझार आरो चिरां जेराव नोंथांमोननि Gr.4 पस्ट दा दिनैनिफ्राय जागायफिनबाय दाखालि मोनथाम डिस्ट्रिक्टआ जोब्बाय दा बे मोननैया जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना जानो हागौ थाबैनो रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दङ। दा बेखायनो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन आरो मोनसे मोजां बाथ्रा बा फरेस्टार Gr.1 नोंथांमोननि एडमिटआ रिलिज खालामबाय दा बे एग्जामा जोंहा नैबे लिंकनिफ्राय मोनगोन गासिबो डिटेल्सखौ देन बेयाव फैनाय लोगो लोगो कारेन्ट जब लिस्ट दङ बेयाव जोंहा Gr.4 आरो लोगोसे Gr.3 दङ। दा नोंथांमोननिया 28 जानाय लोगो लोगो फरेस्ट गार्डआ नभेम्बराव 28आव एडमिट नैबेयाव माने डाउनलड खालामनो हानाय अपसन फैगोन आरो एबा गाबोन। दा दिनै नोंथांमोना मोनबाय नैबेयाव क्लिक खालामबानो एडमिटआ फरेस्टार Gr.1 नि हिसाबै नोंथांमोना नामजोंनो डाइरेक्ट नायनो हागोन। दा गोबां कमेन्ट्स नामा गोरोन्थि फैदों जेबो नङा नोंथांमोननि नामा गोरोन्थि फैबाबो एग्जाम होनो मोनगोन आरो लोगोसे भाइभा होनो मोनगोन खालि मा आइडि प्रुफ नोंथांमोना लांफानांगोन आरो जेरावनोखि नोंनि नामा मोजाङै माने थानाय बायदिखौ जाहाथे बिथांमोना नायनानै कारेक्सन खालामगोन। देन Gr.4आव क्लिक खालामबा नोंथांमोना दिनैबो Gr.4 एडमिट डाउनलड खालामनो हागोन बेनो जाबाय भाइभा सोलिबाय थानाय आरो बे भाइभाया जोबनाय लोगो लोगो थाबैनो रिजाल्टआ फैयोब्ला मोजां आरो पस्टआ दङमोन गासै 193। दा खायसे एडमिट मोनाखैबा जानो हागौ नोंथांमोननि नामा मिस्टेक जादों अके एसआइआवबो एबा नोंथांमोननि फरेस्ट गार्डआवबो स' बेखौ मोजां नायबानो जाबाय एग्जामा 100 मार्क्सनि जानाय चान्सआ दङ आरो बेयाव फिजिकेल टेस्ट दङ आरो फिजिकेल टेस्टआ 26 km थाबायनांगोन 4 घन्टायाव आरो हिन्जावफ्रा 16 km हौवाफ्रा माने 26 आरो अके थ' बेखौ जों मिथिखागौ नालाय देन फार्स्टआव एग्जाम पास खालामनांगोन अब्लासो फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट आरो लोगोसे नोंथांमोननि लास्टआ जाहैबाय जोंहा मा मेडिकेल टेस्ट पास खालामखांनानै बेनो जाबाय भाइभा टेस्ट दङ। स' बे भाइभा टेस्टआव नोंथांमोना पास खालामबासो मेरिटआव थांगोन आरो साख्रि मोनगोन गार्डआनो जा एबा एसआइआनो जा दा बेखौ जों मिथिबाय। दा बेयाव एग्जाम जानो गोनां सिलेबासआ मा दंमारो पस्टआ बेसेबां दंमारो जों बेखौ दायो अफिसियेल नटिसखौ नायनोसै। दा नैबे जाबाय जोंहा अफिसियेल नटिस फरेस्ट डिपार्टमेन्टनि BTCनि आरो जोंनि फार्स्टनि पस्टआ जाबाय फरेस्टार Gr.1आव 84 भेकेन्सि दङ बेखौ नायोबा डिग्री फार्स्ट लेभेलनि साख्रि आरो बैसो 18निफ्राय जोंनि ST हिसाबै 30 इयार्ससिम हादोंमोन आरो बे एप्लाइ जादोंमोन मार्चआव जादोंमोन 2024आव। देन फरेस्ट गार्डआव 330 भेकेन्सि दङ नोंथांमोननिया आरो बे जाबाय साख्रिया HS लेभेलनि दा हाइट दङ बेनिफ्राय सेजखौ दङ दा हौवाफ्रा 153 हिन्जावफ्रा 145 जोंनि STआव आरो सेजखौ नायबा हौवाफ्रा 84 सेन्टिमिटार आरो एक्सपेन्ड खालामबा 89 जाहैनांगोन माने हिन्जावफ्राबो दङ 79 आरो लोगोसे 84 जाहैनांगोन। दा सेजनि खोथायाव मोनसे बाथ्राखौ नोजोर होनांगोन जोंनि STआ जेनेरेलजों थांफानो हाया स' बेखायनो जोङो मोनसे गभर्नमेन्टनि नर्म्स बादिब्ला 5 सेन्टिमिटारा जों खमायनो हायो ST हिसाबै अब्ला नोंथांमोना एसे खमायनो हागोन आरो बेनि सायाव रोखायै लिराखै। स' दानिया एग्जामनि सायाव आरो बे एग्जामनि पेपारा बर'जों जागोन नामा बेनि सायाव आंनि सायाव दासिम आपडेट सफैयाखै दा जेब्ला फैयो आपडेटखौ होगोन। दा बे एग्जामा 2 घन्टा एग्जाम जागोन 12टानिफ्राय 2टासिम जागोन नालाय दा जों बेयाव लिरनायाव 3 आवार्स मोनदोंमोन बाट बे नङा दा गोदान एडमिटआव सोलायबाय स' बेनिफ्राय नोंथांमोननि सिलेबासा मा जामारगोननो दा सिलेबासा जोंहा मोनदों GK अके नाम्बार 1 GK बेयाव दङ बेनिफ्राय मेथ्स दङ आरो लोगोसे इंलिस दङ। दा GKआव गोबांथार हाबगोन जिअग्राफि हाबगोन नेसनेल इन्टारनेसनेल स्टेटनि काउन्सिलनि हाबगोन थिग बेबादिनो मेथ्सआवबो नोंथांमोना गोबांथार मेथ्स जेरै नोंथांमोननि सिगांनि एडियाराव फैनाय बायदि सेम टु सेम गासैबो हाबगोन आरो लोगोसे इंलिसावबो जि फैदोंमोन बेनो हाबगोन आरो नाथाय बेयाव रिजनिं गैया गभर्नमेन्टनि बादिब्ला बेयाव नटिसआव होनाय बायदिब्ला गैया आरो लोगोसे मोनसे मोजां बाथ्राबाव बेयाव नेगेटिभ माने मार्किंखौ होनाय जायासै अके बेखायनो गोसोबादि आनजादखौ होनो हागोन नाथाय एग्जामनि टाइमा सर्ट नोंथांमोना 100 कुइसन मोननाय चान्सआ दङ। दा बेनो नोंथांमोना मोननै Gr.3 आरो Gr.4नि आपडेट मोनबाय आरो गाबोन 28 नभेम्बर जानाय लोगो लोगो जायफ्रा फरेस्ट गार्डआव खालामदोंमोन ना एडमिटखौ गाबोन डाउनलड खालामनो हासिगोन।